खुलुमबाय बयखौबो बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो गासै बिमा बिफा साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों बे निथाराम नार्जारी इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो खुलुमनाय जासि खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनि। इसोरनि बोसोनखौ जों सोलोंनायाव जोङो बानो एबा जोङो मेंनो रोङै जोङो जाना थानांगौ। मानोना जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनायाव गियाननि बोसोनखौ जोङो सोलोंनायाव जोङो बानानै थायोब्ला मेंनानै जोङो थायोब्ला जोङो बे सैथोनिफ्राय जोङो जामलांनाय थायो आरो जोङो बे सैथोखौ जोङो मोननो हाया जायो। बेनिखायनो फै लोगोफोर जों इसोरनि बोसोनखौ जोङो गुसुङै सुंद'यै जोङो सोलोंलायो। अब्ला आङो दिनै बाइबेलफोरखौ आङो सेलेक्ट खालामदों। नोंथांमोनाबो नायफालांदो आरो आखायाव बाइबेल दङब्ला नोंथांमोनाबो फरायलांफादो। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाब 7 बालाब 1 सिरि आरो 2 सिरि। गाहाम बोसोन बिजाब 7 बालाब 1 सिरि आरो 2 सिरि। जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो फरायनि। आंनि बिसा आंनि बुंनायखौ मानिदो आरो आंनि फोरोंनायखौ लादो आरो नोङो संसाराव बेफोरबायदि आंनि बोसोनखौ मानियोब्ला संसाराव नोङो जोरगोन आरो नोङो गियानखौ नोङो मिथिगोन। जिसुनि मुङै आमेन। अब्ला हामबायसै। आङो बाइबेलखौ गुसुङै सुंद'यै बिजिरनायनि सिगां आङो नोंथांखौ बुंनो आङो लुबैदों एबा बुंनो सानदों। नोंथाङा गाज्रि मोनाब्ला बे बुंनायखौ, मानोना बे चेनेला गोदान चेनेल, बेनिखायनो नोंथाङा अननानैहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होयो आरो भिडिअखौ नोंथाङा नायगासिनो दङब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होयो। बेनिखायनो आङो नोंथांखौ गुरैयै आङो गसर गाबबाय। फैदो दानिया इसोरनि गाहाय थांखियाव। बाइबेला बुंदों ख्रिस्टियानाव अनलायग्रा बिमा बिफा बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर दिनै गावनि बोसोन बायदि जोंखौ थाबायनो जोंखौ थिनगासिनो दङ। जोंखौ सानफ्रामबो जोंखौ बाइबेला जोंनो फोरोंगासिनो दङ अनलायग्राफोर। आरो संसाराव जोंहा गोबावथार माने जोरनानै थानायनि जोंहा मोनसे लाइफ दङ। नाथाय जों इसोरनियाव जों थायाब्लालाय बे लाइफआ जों बेसे गोबाव जोंनो जोरनानै थानाय नङा। बेनिखायनो जों इसोरनि बोसोनखौ बे बाइबेला जेरै जोंनो खिन्थागासिनो दङ, बे बाइबेला जोंनो फोरोंगासिनो दङ। बे फोरोंनाय बायदिसो जुदि जोङो दावगायोब्ला एबा जों आगान सुरोब्ला अनजाग्राफोर, अब्लासो जों बे बुहुमावहाय जोङो इसोरनि जोर होनाय बायदि जोङो थानो मोनगोन। ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिमा बिफाफोर, आंनि इसोरनि बोसोनखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव मोजांथारै आं बुंनो हानाय नङा। नोंथांमोना गोरोन्थि जायोब्ला अननानै निमाहा होनांगोन। ख्रिस्ट'नाव अनजाग्राफोर, दिनै बाइबेला जोंनो फोरोंगासिनो दङ, जोंनो सानफ्रामबो फोरोंगासिनो दङ। सानडे स्कुलाव, महिला गिर्जायाव आरो जेनेरेल जे जोंनि सानफ्रामबो प्रटेक सानडेयावनो जों इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनो जोङो मोनो। नाथाय जोंनि गोसोफ्रा गुरै जानायलाय, मानोना साननानै नाय ख्रिस्ट'नाव अनलायग्राफोर, मानोना जोंजों जिउजों लोगोसे जोंहा मोदोमबो दंफायोखाय बे मोदोमनि थाखाय जोङो इसोरनि बे जिउजों जोङो खारनो हाया जायो एबा जों गोब्राब मोनो। मानोना जों बे मोदोमनि थाखाय जोंहा गोबांथार जिंगासिनाय दङ। बे मोदोमनि थाखाय जोंहा गोबां दुखु गाबनाय, मिनिनाय, जिंगासिनाय, सिन्था जानाय, दाहा खालामनाय जोंनि सिगाङाव गोबांथार सौग्राव फैयो। ख्रिस्ट'नाव अनलायग्राफोर, माब्रैनि सौग्राव फैयो? आं बबेयाव गाबोनहाय बहा मोनजानो? आंनि बिसा बिसौफोरखौ आं माबोरै फोथांबावनो? आंनि गथ' गथायखौ आं माबोरै फोरोंबावनो? आंनि फेमिलिफोरखौ, आंनि बिहिखौ एबा आंनि भाइ बहनफोरखौ आङो माबोरै सुद्रायबावनो? जोंहा गोबांथार मोदोमनि थाखाय जोंहा जिंगासिनांगौ जायो। बेनिखायनो बे मोदोमनि थाखायनो जोङो इसोरनि अननायनिफ्राय जोङो गोजानाव जोङो थाबाय। बे मोदोमनि थाखायनो जोङो इसोरनि अननायनिफ्राय जोङो इसोरखौबो जों बावगारबाय। इसोरनि क्रुसाव गिलु बालु क्रुसाव थैनानै थांनाय, सानथाम सिखारफिननाय, दिनै बेखौबो जोङो बावगारफिनबाय।
नाथाय बेफोर गासैबो जोंहा जिंगासिनांगौनि जेबो गैयामोन ख्रिस्टानाव अनलायग्राफोर। मानो? जिसु ख्रिस्ट'आनो दिनै बाइबेलाव जोंनो रोखा रोखा जोंनो खिन्थागासिनो दङ, नोंसोरो जिंगा दासि, नोंसोरो बि मोनगोन, दराव सौ खेवनानै होनाय जागोन, नायगिर नोंसोर मोनगोन। मानोना बिग्रा साफ्रोमनोबो होनाय जायो होननानै। नाथाय जों बेफोर गासैखौबो जोङो बावगारनानैसो जोङो हारसिङै सिरि सिरि जोङो थानानै खनायाव जोङो थानानै उसुं खनायाव थानानै जों गाबखोमाग्रा जोङो जाबाय। मानो? जों इसोरनि अननायनिफ्राय जोङो गोजान जाबाय, जोङो आन्दो जाबाय, जों इसोरखौ जों फोथायलिया। नाथाय दिनै जोंखौ बाइबेला जोंनो खिन्थागासिनो दङ, जोंखौ फोरोंगासिनो दङ, नोंसोरो जिंगा दासि ख्रिस्टानाव अनलायग्रा बिमा बिफाफोर। आं इसोरनि बोसोनखौ आं गोलावथार आङो बुंनो हानाय नङा, मानोना आंहा इसोरनि बोसोनखौ बुंनो हानायनि आंहा टेलेन्टफोर गैया। इसोर आंनो जा गावनि बोसोनखौ बुंनो हानायनि जा आंनो एसे टेलेन्ट होबाय, बे टेलेन्टखौल' आङो नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय। नोंथांमोना गोरोन्थि जालांनायफोरखौ आंखौ निमाहा खालाम आरो नोंथांमोना आंखौ आसि थुनानै सुद्रायनानै होदो। जिसुआ बाख्नायजाथोंसै। गोजोन्थों।